खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बावखुंग्रि बियाबनि गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जादों। नंगौ BTCनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों बावखुंग्रि बियाबनि गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा थांनाय मैया मोनाबिलि समाव UPPL दोलोआव जगदान जाफैदों। BTCआव फारफ्रोमथिंबो बिसायख'थिनि बारा गोख्रोङै बारगासिनो दं आरो जेरावबो दोलो सोलायनाय हाबाफारि लानायाबो सोलिगासिनो दं। थिग बेबादिनो थांनाय मैया मोनाबिलि समाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बानो रोङै मेंनो रोङै गोख्रों हाबा मावनाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि हाबा मावनायखौ नुनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयेन जागासिनो दं। थिग बेबायदिनो बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय जयपुर गामिनि माइकेल ब्रह्म, गरामा गामिनि रहिम आली, नाराबारि गामिनि चिनय नार्जारी आरो जयपुर गामिनि रिंकु आखन्द बिथांमोना प्रमद बर' बिथांनि आदर्श आरो सान्थौखौ मोजां मोननानै थांनाय मैया मोनाबिलि समाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव जगदान जादों। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बावखुंग्रि बियाबनि गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जादों। नंगौ BTCनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों बावखुंग्रि बियाबनि गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा थांनाय मैया मोनाबिलि समाव UPPL दोलोआव जगदान जाफैदों। BTCआव फारफ्रोमथिंबो बिसायख'थिनि बारा गोख्रोङै बारगासिनो दं आरो जेरावबो दोलो सोलायनाय हाबाफारि लानायाबो सोलिगासिनो दं। थिग बेबादिनो थांनाय मैया मोनाबिलि समाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बानो रोङै मेंनो रोङै गोख्रों हाबा मावनाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि हाबा मावनायखौ नुनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयेन जागासिनो दं। थिग बेबायदिनो बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय जयपुर गामिनि माइकेल ब्रह्म, गरामा गामिनि रहिम आली, नाराबारि गामिनि चिनय नार्जारी आरो जयपुर गामिनि रिंकु आखन्द बिथांमोना प्रमद बर' बिथांनि आदर्श आरो सान्थौखौ मोजां मोननानै थांनाय मैया मोनाबिलि समाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव जगदान जादों। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बावखुंग्रि बियाबनि गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जादों। नंगौ BTCनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों बावखुंग्रि बियाबनि गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा थांनाय मैया मोनाबिलि समाव UPPL दोलोआव जगदान जाफैदों। BTCआव फारफ्रोमथिंबो बिसायख'थिनि बारा गोख्रोङै बारगासिनो दं आरो जेरावबो दोलो सोलायनाय हाबाफारि लानायाबो सोलिगासिनो दं। थिग बेबादिनो थांनाय मैया मोनाबिलि समाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बानो रोङै मेंनो रोङै गोख्रों हाबा मावनाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि हाबा मावनायखौ नुनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयेन जागासिनो दं। थिग बेबायदिनो बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय जयपुर गामिनि माइकेल ब्रह्म, गरामा गामिनि रहिम आली, नाराबारि गामिनि चिनय नार्जारी आरो जयपुर गामिनि रिंकु आखन्द बिथांमोना प्रमद बर' बिथांनि आदर्श आरो सान्थौखौ मोजां मोननानै थांनाय मैया मोनाबिलि समाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव जगदान जादों।